खुलुमबाय फिन रादाब नायगिरि नोंथांमोनखौ दानो बे समाव बरायनाय जाबाय। दानो बे समाव नोंथांमोननि थाखाय गाहाय मोनथाम खौरां लानानै फैबाय। चिरां जिल्लानि रुनिखाता थानानि सिङाव थानाय भारत भुटान सिमनानि हाथिसार ओनसोलनि माइनावपुर गामिनि दुखुथिया मुस्रि आब्राहाम मुसाहारिनि नखराव दिनै फुंनि 4 रिंगायाव हरखाबै गाग्लोबफैयो हाग्रानि मासे मैदेरा। फोरमायनाय बादिब्ला हाग्रानिफ्राय फैनाय मैदेरखौ होदोंमोन, नाथाय होब्लाबो मैदेरा खाराखै, उल्थासो होसोफिनदों होननानै फोरमायदों। बिनि उनाव न'खौ नारग्लुंनानै सिफायदों आरो सुन्दायजों माबा माबि जानो थाखाय हास्थायदोंमोन, नाथाय हास्थायब्लाबो जेबो मोनजायाखिसै होननानै खौरांगिरिनो फोरमायदों आब्राहाम मुसाहारिया। दुखुनांथाव खौरां दि बिथां मुस्रि आब्राहाम मुसाहारिया उदैयाव अन्थाइ जानानै जेबो खामानि मावनो हायाखैमोन। बिनि फारसे मैदेराबो आरोबाव न'खौ बुफायनानै होलांनायाव जिंगा सिदों आब्राहाम मुसाहारिया। बिथांनि न'आ गंसेल', गुबुन लुनो थाखाय आरो रांनि थोब्ले माब्ले। बिनिखायनो दानि गोदान सरकारनिसिम अनसुंथाइ मोनो खोमा होननानै आरज गाबदों आब्राहाम मुसाहारिया। सोरांसि 4:30 बाजिसोआव आंनि न'खौ होबाबो मानिखाय होसोनानैहाय उफाय गैयिनि खारनांदों आरो जों। ओमफ्राय बिनि उनावहाय न'खौ थराथर खेबथाम खेबब्रैसो सौनाय जादों। ओमफ्राय बिनि उनाव न'आ द्रिस गादों आरोखि। न'आवथ' मानसियाथ' जेबो जायासै, माने होसोनायजों लोगोसे खारनांदों जोङो। ओमफ्राय होसोबाय, ओमफ्राय दाना जों खारबाय, राव होआबा माने ओरै थांफिनो आरो, होबाथाय उल्था गिदिंनानै होसोबोफिनो, इदि खालामबाय थादों आरो। ओमफ्राय न'खौ सौहैलाय, मानसिखौ होसोलाय, इदि खालामबाय थादों। उफाय गैयिनि जोङो न'खौ गारनानै एसे गोजानाव खारलांदों आरोखि। आरो आंबो उदैयाव अन्थाइ जानानै जेबो मावनो मोनाखै। माने बे न'खौ लुखांनाया मास मोनथामसोल' उन्दुनो मोननाय जादों बेखौ। ओमफ्राय मास मोनथामनि उनावहाय नै बिदि जाबाय आरोखि। आं दा सिगां ओरैनो भुटान खुलिबा भुटानाव थांलाबायोमोन, हाजिरा मावोमोन। ओरैनो गामिफ्राव ओरैनो एसे एनै बिजनेस खालामोमोन आरो। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय माथियाजुरि गामिनि गुदि फरायसालियाव आसाम सानथालि साहित्य सभानि बिबान आजावनाय हाबाफारि लानाय जायो। मख'नो गोनांदि थांनाय 27 फेब्रुवारियाव आसाम सानथालि साहित्य सभानि आफादखौ दाफुंनानै लानाय जादोंमोन, नाथाय कर'ना महामारिनि थाखाय बिबान आजावनाय हाबाफारिखौ लानो हायाखैमोन। नाथाय दिनै बेखौनो लोब्बा लाखिनानै आसाम सानथालि साहित्य सभाया दिनै बिबान आजावनाय हाबाफारिखौ मावफुङो आरो आफादगिरि महरै मुस्रि बेन्जामिन सरेन आरो गाहाय नेहाथारि महरै जनार्दन मुर्मु बिथांमोना दिनैनि बिबान आजावनाय हाबाफारियाव गावनि बिबानखौ आजावनानै लायो आरो नियम बायदियै आफादनि खामानिखौ मावलांगोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथियो। পিএমক ৰেজিষ্ট্ৰেশ্যন দিয়া, কিন্তু তেখেতে খুব কৰ্মব্যস্ততা থকাৰ কাৰণে তেওঁ আহিব নোৱাৰিলে। তাৰপিছত আছিল আমাৰ অসম সাম্প্ৰদায়িক সাহিত্য সভাৰ যি কাৰ্যকৰী কমিটি, কাৰ্যভাৰ গ্ৰহণৰ কাম আছিল, কাৰ্যকৰী কমিটি আচলতে जुलाइ 2021 वर्ल्ड हिउमेन ट्राफिकिं डेआव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिपखाइनि खाथि खाला जायगाफोराव नेरसोन NGOआ लाइमोनफोरखौ लाफानानै सुबुं लांखारग्रा एबा हिउमेन ट्राफिकिंनि हेंथायै साइकेलनि रैली होदों आरो सांग्रांथि लाबोदों। बिथांमोनहा गामि गामि हाबनानै गिदिं बेखौनो मिथिहोदों दि सुबुं लांखारग्राफोरनिफ्राय जानगाराव थानांगौ आरो दिनैनि बे हाबाफारियाव नेरसोन NGOआ माखासे लाइमोनफोरखौ गासै 35 सुबुं लोगो नांना जाफुंसारो आरो मावफुंनो हायो होननानै फोरमायो। बे हाबाफारिया नेरसोन NGOनि मावथि खनसाय ब्रह्मनि दैदेननायाव जाफुंसारनानै थाङो।
गुरै खावलायनो सानो आरो नों आं मोजां मोजां बाथ्रा जुदि बुंफैयोब्ला गाव गावनि गथ' गथायफोरा ओरैनो मोजां बिजिरालासेनो हगार हरनो नाङा नङाबा अलखदाव गोलैनो हागौ आरो जिहेतु दा ब्लेकमेन माने साखन्द्रानि बिराद दावराव जादों दा बेवहाय जोङो नुदों बहायबा एकआव 2 जादों 3 जादों ओंखायनो आं नेरसोननि जानानै आं बेखौनो खावलायगोन जे बाथ्राया मा जामारदों बेखौ जों बिजिरनानै नायग्रोनांगौ जोङो सावरायनांगोन बिजिरनानै नायनांगोन आरो मा जामारदों जोङो बेखौसो फोरमायनांगोन आरो नङाबा बे जों थाङोबा बे मोनसे गिख्रंथाव थासारिबो जानो हागौ खारन दा बिराद माने बे थासारिनि थाखाय गाज्रि मोनसे बारहावा जाबाय आरो जोंनि बे लकेल माने समाजावहाय मानोना नङै मानसियाबो अलखदाव गोलैनो हागौ सन्देह खालामनानैनो बेखौहाय बुनायबो जानो हागौ माबा मोनसे खालामनाय जानो हागौ ओंखायनो आं बयबो रायजो राजाखौ बिजिरग्रोनो थाखाय मोजाङै बिजिरनानै नायग्रोनो थाखाय आं गुरै खावलायो